Mas मोनसेल'सै नालाय हाबाया ओंखायनो क्रिम लागायनाय एसे गुफुर जायो खोमा हिन्जावा गुफुरसिन ना हिन्जावा गावसो मोजां मोनो हिन्जाव नङा इयो लाखिले फायनो आब' रियाबो थाङो आब' रियाखौ इनभिटेसन कार्ड होना लास्टलि सोरखौ लोगो मोनखो हेलौ हे गाइस वेलकम बैक टु माय इउटुब चेनेल थ' लोगोफोर नै दासान्दि आङो क'क्राझाराव दंफायो माने मोननैसो एग्जाम दङ आंहा माने एमइनि लुक एट माय रुम आफ्टार ए लं टाइम थ' बे रुमावनो आङो माने 1 इयार थानानै आंनि माने एमएखौ 1 इयार नङा 1 इयार प्लास थानानै माने आंनि एमएखौ कमप्लिट खालामबाय ओमफ्राय गाइस नैबे कारानो जाबाय जोंनिया मानगोनां इउटुबार एनिथिं एमजेनि थ' दायो बे आंनि रुमाव दायो थागासिनो आरोना आंनि नैबे रुमाव थ' 2 उइक्स जाबाय लाबोनाया बिथाङा थ' नै निसान मेकनाइट थ' दायो जों बे गारियाव गाखोनानै एसे क'क्राझारखौ एसे बेरायनोसै माने मोननैसो खामानि दङ मा खामानि गासिबो रेडि खालामगासिनो दे थ' आफ्टार लं टाइम आरोना माने मा बुंगोन मा बुङा माने बुंनायनि माबायानो फायला माने जाया जादों आरो माने नांथा जादों आरोना माने मिलायाखै माने नैबेनो जाबाय जोंनि मालिकनि गारि जोंनि मालिक बसनि गारि बस मामोनलाय माने एमजिनि हाबा मोनजासिगोन आरो माने आरो गैला आरोना 1 उइक 2 उइक्स आं तारिख बुंला 1 उइक 2 उइक्स दंबावो थ' बिनिनो माने थकाना बिदि मास मोनसे गैया दै माने 1 उइक 2 उइक्स दंबावो आरोना तारिख बुंथ'ला थ' बिनिनो एसे खामानि दायो जों थांगासिनो माबालानाव रिया ब्रह्म आब'लानाव थ' माने स्टे होयोना आरोना माने हाबानि कार्ड थ' बिनिफ्राय बहुत गिदिंगोन थ' बेबायदिनो मोनसे दिनैनि मोनसे फिसा ब्लग बनायनोसै आरोखि नंगौ नङा थ' बहुत गोबाव जाबाय लोगोफोर नोंथांमोन बिदि रायलायैया थ' गाज्रि मोननाङा बहुत माने समनि आंखालाव आरोना बेफोर गासैबो थ' माथो बुंबावनो ना मालायसोलै दे इउटुबनि फैसाजों नाय दैलि भिडिअ होग्राफोरा नाय नै माने बोरै आर्निंआ नाय बेयावनो मिथिया आरोना सानसेयाव मोनब्रै भिडिअ होयो बिथाङा ना आर्निंखौ नाय आरो दंबावोसो बे आरोना दैलि भिडिअ होनायनि आर्निंआ गोरबोनिखौ माला मोनजायो आंनिया दङ र' आंनिया जिबनाव फुनफेरखायाखै मास मोनसेल'सै नालाय हाबाया ओंखायनो क्रिम लागायनाय एसे गुफुर जायो खोमा हिन्जावा गुफुरसिन ना हिन्जावा गावसो मोजां मोनो हिन्जाव नङा इयो लाखिले फायनो आब' रियाबो थाङो आब' रियाखौ इनभिटेसन कार्ड होना थ' फार्स्ट टाइम थांसै आब' रियानाव आब' रियाखौबो लिंखादों फार्स्टनिफ्रायनो लिंदों नालाय आं दिनै इनभिटेसन कार्ड हैनोसै आरो दे देखायलांगासिनो गासिखौबो थ' नैबेनो जाबाय निसान मेकनाइट माने आं मोनसे मोजां नाङो बे गारियाव माने नैबे एसिखौ लेम्बरगिनि सेम नाङो आं लेम्बरगिनि ना सेम मडेला निउ मडेलनि माने थ' लोगोफोर नै नैबेनो जाबाय रिया ब्रह्मनि न' रिया आब' दानि न'खौ नै मोननै बिल्डिं यस लुक एट गाइस रिया ब्रह्म का घर मोनस्रां थ' नै बिथाङानो जाबाय आंनि क्लासमेट लासिदों र' ओमफ्राय माबा खिथानो र' आङो माबाखौ कार्डआ बोरै आयै लोगोफोर नै नायदो एमजे बिथांनि हाबानि सिटिया नै माबा आरोना बहुत गोरा फाइबारजों बनायनाय माने कस्टआ 350 थांदों नोंनियाव भाई पैसा हो तो क्या कुछ नहीं हो सकता थ' दायो होनानै फैबाय आब' रियानियाव ओमफ्राय सिङाव देखायनाय जायासै आरोना मानोना माने गावआनो माने देखायाना होनबा सिङाव बोरै थ' बिनिखाय एसे प्राइभेसिबो थायोना थ' बिनिखाय देखायनाय जायासै थ' जियानो जाया माने बहुत लाक्जारि सिङाव माथो बुंबावनो थ' दायो बहा सोरनियाव आंनो बावबावबाय नाम लिस्टआ सोरमोन नै रानगासिनो बिथाङा बेसेबां प्राइस मादै बिनिया औ खिथाथ'ला नायदो नै सना बायदिलै मादैनि दखानानो जाबाय क'क्राझारनि बिगास दखान नै बिगास आगर माथोना बिराद मोजां जुरिफात बायदि नुयो एकदम बिदिनो नुयो बेजोंनो मेरला देलायनो हायो ना नामा बहुत डिफारेन्स ना प्राइसआ बहुत डिफारेन्स जाबाय बेनो जोमग्रानो मा दख'ना होनो बेखौ फुल लाक्जारि सेमिफातानो नैबेबो मोनसे नायदो सिख्लाफोरा माखौ फसायदो एसे बुंहरदो ना नै आंनि मेगनाव नैबे बेस्ट लफायखौनो फल' खालामनानै बानायनाय बायदि आरो आदसा माबाना मारै सिया माबाना बे पाटनाय औ पाटनि सेमि पाट आदसा नै दायो लास्टलि सोरखौ लोगो मोनखो हेलौ
after माबायाव लोगो मोननायानो ना नलेज फेस्टिभेलाव लोगो मोननाय होनब्ला 6 months उनाव लोगो मोनबाय आरो नै माने रेन्डमलि लोगो मोनबाय माने बिराद बेराय नै मा दङमोनलै हायना दखान ना हायना हटेल हायना हटेल ओंखाम जानानै उन्दुनो ओंखारसै बेनो जोंहाबो ओंखाम जानानै जिरायनानै दङ जि उन्दुनो ओंखारबाय हाला ओमफ्राय खबरफ्रा मोजां नालाय बिदिनोसै ओमफ्राय आरो माबाफोर दंबावो प्रजेक्टफोर दङ नामा निउ फिल्म प्रजेक्टआ औ दङ आइटेम दङ मोनसे आइटेमसों फिल्माव फिल्मथ' नङा ओरैनो मिउजिक भिडिअ आरो बरिया सल' हदाय नै र' सहैबाय एमजेनि हाबानि सिथिरानि रानि 10ता 20तासो जाबाय आरो ना जाबाय 15तासो जाबाय सा लोंनाया 15ता कापसो जाबाय आरो ना उदै सुदै सां लोंजोब्बाय थ' मा खालामनो ना साहा होबा आरो उफाय गैया लोंनांगौ जायो थ' लाकिलि दिनै आङो माबाखौ लोगो मोनदों माने जोंनि बर'नि गिबि सावथुन आलायारननि डाइरेक्टर आरो प्रडिउसार मान गोनां जोंदाव बड'सा सारखौ माने लोगो मोनदों थ' सारनियाव गोबां जोङो बुस्थु नायबाय माने आलायारन फिल्मखौ माजों शुट खालामजों ओमफ्राय गल्डेन ककुन माने जेराव सानै फरेनार्स गार्लफोरखौ माने हायार खालामनानै माने बर' सावथुन बनायनाय जादोंमोन 2005आवनो बे समावनो आरोना बेफोरनि सोमोन्दै एसे सावरायबाय आरो बेफोरखौ माजों खेबनाय थ' बेफोरखौ जों नायबाय माने सारा माने भिडिअ लानो होआखै माने उनाव बिनि थाखाय स्पेसियेलि मोनसे भिडिअ माने बानायगोन होनना बुंदों आरोना थ' बेबायदिनो दिनैनि दिना थांबाय मोजां नांबाय थ' थारिखखौ बुंथ'ला जोंनि एमजि सारनिखौ हाबाखौ लाखै मिथिगोन गासैबो दे थ' लोगोफोर नेक्स्ट लोगो मोनसे दे थ' सरि गोबां भिडिअ होनो हायाखै आङो थ' दिनैनिफ्राय माबा मोनसे आङो सिम्पोल माबा मोनसे माबाबाबो गावनि जिखिजाया आंनि लाइफ स्टाइलानो जा मायानो जा जिखिजाया नलेजआनो जा जिखिजाया प्रग्रामानो जा आं देखायनो नाजानोसै आरोना थ' लोगोफोर बेखिनियानोसैमोन दिनैनि भिडिअआ थ' माबा मोनसे भिडिअजों लोगो मोनसे बाय